खुलुमबाय लोगोफोर, दिनै जों आखान्थि 3नि सायाव सावरायगोन आरो आखान्थि 3नि सोमोन्दै मिथिनोब्ला आखान्थि 3आ मा जों मिथिथारनांगोन। आखान्थि 3आ मा? आखान्थि 3आ जोंहा मोनसे समान थालायाव आखिनाय मोनसे जोंहा सावगारि, जेराव जोंहा मा जायो मोनथाम आखान्थिखौ बेजों बे जोंहा मा जायो फोनांजाबनाय जायो। जेरैबायदि जों दा बावैसो आखिबायनिया ए बि सि, बेयाव जोंहा मा दङ मोनथाम आखान्थि दङ, ए बि आखान्थि दङ बा बि आखान्थि दङ, ओमफ्राय जोंहा मा दङ सि बि बा बि सि आखान्थि दङ, ओमफ्राय ए सि बा सि ए आखान्थि दङ। जेब्ला जों मोनथाम आखान्थिखौ समान थालायाव बेबायदि फोनांजाबनानै आखिगोन अब्लानो जागोन जोंहा मा आखान्थि 3। दा आखान्थि 3आ जोंहा मा दङ माखासे रोखोमनि दङ, बेनि गेजेराव जों सावरायगोन मोनथामनि सोमोन्दैल'। मोनसेया जाबाय जोंहा मा गोरोब आखान्थि 3, गोरोब आखान्थि 3। जोंहा दा बे गोरोब आखान्थि 3आ माबायदि आखान्थि 3? जोंहा मोनसे आखान्थि 3, जोंहा बे मोनसे आखान्थि 3, बे ए, बे बि, बे सि, गोरोब आखान्थि 3, माने मोनसे आखान्थि 3 जायनि आखान्थिफोरा मा गोरोबजोबो। हमना ला बे ए बि आखान्थिया बे बि सि बा सि ए आखान्थिजों मा जागोन गासिबो समान जानांगोन, होमबानो जोंहा मा जागोन बेयो गोरोब आखान्थि 3। दा जोंहा गोरोब आखान्थि 3 जानायनि जोंहा मोनसे कन्डिसन दङ। कन्डिसन बे जाबाय जोंहा मा बे ए बि इकुवेल टु बि सि इकुवेल टु मा जानांगोन, सरि दै, बि सि इकुवेल टु सि ए। बे गासिबो मा जानांगोन समान जानांगोन। सापस जों जुदि नैबे ए बि आखान्थिनि लावथाइखौ बा जानथाइखौ जों मा हमो ए सेन्टिमिटार हमोब्ला जोंहा बेबो मा जागोन ए, आरो बेबो मा जागोन जोंहा ए, मानो गासिबो जोंहा समान नालाय ओंखायनो ए। दा बेजों सोमोन्दो थानाय जों मोननै मावसुलनि सोमोन्दै सावरायगोन। मोनसेया जाबाय जोंहा मा बेनि दब्लायथि, माने गोरोब आखान्थि 3नि दब्लायथि। दब्लायथि बुंब्ला मा बुजियोमोन जोंहा मोनसे मा, हमना ला जोंहा बेबायदि मोनसे सावगारि दं, नङा होमबा? बे सिङाव बे आखान्थिफोरनि सिङाव जायगा दं, बे जायगाखौनो मा होनना बुङो दब्लाय बुङो। जेरैबायदि जों माइ गायोना, माइ गायब्ला जों मा बुङो दब्लायसे गायखांबाय, दब्लायनै गायखांबाय, दब्लायथाम गायखांबाय, बे ओनसोलखौनो मा होनना बुङो दब्लाय बुङो। बुजिबाय? दा जोंहा बे मोनसे आखान्थि 3नि दब्लाया निखिना नंगौ नङा, बेखिना नंगौना नङा? दा बेखिनाखौनो मा होनना बुंगोन बेनि दब्लायथि। आरो बेखौ दिहुननायनि जोंहा मावसुला दङ, जोंहा मोनसे मा दङ जोंहा मावसुला, जोंहा √3/4 आखान्थि स्कुवेर। माने जोंनो √3/4 नांगोन आरो मोनसे जेखि जाया आखान्थि नांगोन, आरो गासिबो आखान्थिया समान नालाय जों जेखि जाया मोनसे आखान्थि बानो जाबाय। होमबा मा जागोन जोंहा √3/4 आखान्थिया जोंहा मा ए, बेखायनो जोंहा ए स्कुवेर, जोंहा बेनो बिनि मावसुलु। बुजिबाय? जोंनि मा जागोन बेनो जोंनि मावसुलु। दा जोंहा बे √3/4 माबायदि जाखो बेखौ नोंथांमोना बुजि मोनाखै बा मिथियाखैमा, बेखौ दिहुननायनि माखासे आयदा दं, केपासिटि दं। बेखौ जुदि नोंथांमोना मिथिनो लुगैब्ला प्लिज अननानै कमेन्ट खालाम। आं इयुननि भिडिअ हायोब्ला सम मोनोब्ला आं बरायनानै होगोन। आरो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो मोजांथार आरो गोनांथिथार। 2 नम्बराव जोङो सावरायगोन बेनि सोरगिदिं सिमा। मा होनना बुङो सोरगिदिं सिमा इजुगेल टु। दा इजुगेल टु सोरगिदिं सिमा होनबा मा बुजियो? सापस जोंहानियाव मोनसे सावगारि दङ, बेयाव सासे मानसि दङ। बे मानसिनि थाखाय सोरगिदिं सिमाया मा जागोन? बे नङा नङा नंगौ, माने मानसि सासेनि सोरगिदिं जा ओनसोल दं बा सोरगिदिं जा मोनसे बेरा दं बेनि लावथायानो जागोन बेनि सोरगिदिं सिमा। बे दाजाब, बेखौ दाजाब, बेखौ दाजाब, बेखौ दाजाब, बेनि सोरगिदिं सिमा, नंगौना नङा? होमब्ला जुदि सासे मानसिया बेयाव थायोब्ला बे गोरोब आखान्थि नङा, बेयाव थायोब्ला बेनि सोरगिदिं सिमाया मा जागोन? बे आखान्थि आरो बे आखान्थिखौ दाजाबब्लानो जोङो मा होनना बुङो बेनि सोरगिदिं सिमाखौ मोनगोन। बेनिखायनो जों गोरलैयै बुंनो हायो जे सोरगिदिं सिमाया मा जागोन जोंहा ए बि प्लास बि सि प्लास आरो सि ए बा ए सि, नङा नङा? देयारफर गासिबो जोंहा ए नालाय ए प्लास ए इजुगेल टु थाइस ए। बुजिबाय? आसा खालामो बुजि मोनबाय। 2 नम्बराव दङ जोंहा गोरोबनै आखान्थि 3, गोरोबनै
आखान्थि आखान्थिथाम मा दङ जोंहा गोरोबनि आखान्थिथाम जोंहा हमना ला जों मोनसे सावगारि बेबायदि आरो बेखौ जों ए बेखौ बि बेखौ सि हमबाय जेब्ला जोंहा मोनसे आखान्थिथामाव मोनथाम आखान्थिनि मात्र जोङो मोननै आखान्थिया जुदि गोरोबोबा हमना ला बेजों गोरोबोब्ला जों बेखौ मा होनना बुंगोन गोरोबनि आखान्थिथाम आरो बे मोननै गोरोबनाय आखान्थिया बे मोनसेजों गोरोबा बेजों गोरोबबाबो जागोन नाथाय बेजों गोरोबनो मोननाय नङा बेखौनो बुङो जोङो गोरोबनि आखान्थिथाम बेयाबो जोंहा मा कन्डिसन दोङो कन्डिसना बेनो जे मोननै आखान्थिया गोरोबनांगोन गुबुन मोनसेया गोरोबनो मोननाय नङा बास मिथिनानै ला दा बिनिबो जोंहा मा दङ दब्लायथि दङ जोंहा आरो दब्लायथिनि फर्मुलाया जोंहा मा से नम्बर दब्लायथिनि फर्मुलाया जोंहा मा बि बाय 4 रुट ओभार 4a स्क्वायर माइनास b स्क्वायर दा नोंथांमोना बेयाव बाङाय फर्मुलाखौ गोलाव नुदों मानो बेयाव एबो दोङो बिबो दोङो दा जोंहा बे सावगारियाव नायले बे जुदि जोंहा ए जायोब्ला बे ए जागोन ना जाया जागोन नाथाय बियो ए जागोन नामा जानाय नङा मानो होनबा बे मोननैल'सो गोरोबो बेथ' गोरोबा जोंहा बे मा जागोन बेलेग जाथारगोन बि आरो बिनि दब्लायथिनि फर्मुलाया जोंहा बि बाय 4 रुट ओभार 4a स्क्वायर माइनास b स्क्वायर नेक्स्ट जोंहा मा दोङो सोरगिदिं सिमा इज इकुवेल टु जोंहा बेयावबो सेम बेखौ दाजाबोब्लानो जोंहा मा सोरगिदिं सिमा जागोन बेनिखायनो जों मा लिरनो हागौ ab प्लास bc प्लास ca ab आथ' जोंहा a आरो जोंहा मा होनना बुंदों bc आ जोंहा b आगो बेनिफ्राय c आबो जोंहा मा a इकुवेल टु जोंहा मा जागोन ट्वाइस a ट्वाइस a प्लास b बेनो जाबाय जोंहा सोरगिदिं सिमानि फर्मुला मानि थाखाय गोरोबनि आखान्थिथामनि थाखाय नेक्स्ट जोंहा दङ मा दङ गोरोबै आखान्थिथाम मा गोरोबै आखान्थिथाम माने मा मोनसे आखान्थिथाम जायनि आखान्थिफोरा गोरोबथारा बेखौनो मा होनना बुङो गोरोबै आखान्थिथाम हमना ला जोंहा मोनसे आखान्थिथाम बे बेयाव जोंहा ए बि बेखौ सि हमोब्ला जोंहा बे आखान्थिजों गोरोबा आरो बे आखान्थियाबो बेजों गोरोबा माने मोनसेबा आखान्थिया गुबुन मोनथाम आखान्थिजों एसेबो गोरोबा बेखौनो जोंहा मा बुङो गोरोबै आखान्थिथाम होनना बुंनाय जायो आरो बेनि जोंहा दब्लायथिनि मासुला जोंहा मा जायो रुट ओभार s of s minus a into s minus b into s minus c बेयाव a b c जे नुदो बेफोर जाबाय जोंहा बे a बे b बे c मानो होनबा जोंहा आखान्थि मोनथामा गोरोबा नालाय बेनिखायनो बेलेग आरो जोंहा बेखिना आरो बेयाव s आ जाबाय जोंहा जेराव s नि माना जाबाय जोंहा जेराव s दे बियो s इकुवेल टु जोंहा बे मोनथाम ए बि सिखौ दाजाबनांगोन ए बि प्लास सि बाय 2 बेखौ होनना बुङो जोंहा एस नि मान माने बे मोनथाम आखान्थिखौ दाजाबनानै नैदो रानना होयोबा जों जा भेलु मोनगोन बे जागोन जोंहा एस नि भेलु आरो बेखिना भेलुखौ जेराव फज'ना होयोबा जोङो मा मोनगोन दब्लायथिखौ मोनगोन बे जोंहा 1 नम्बरमोन नेक्स्ट जोंहा 2 नम्बराव जोंहा मा दङ जोंहा सोरगिदिं सिमाया जोंहा दैनि बायदिनो एखे बेयाव मा जागोन a प्लास b प्लास c बेनो जाबाय जोंहा सोरगिदिं सिमा आसा खालामो नोंथांमोना बेखिनिखौ मोजाङै मखस्थ' खालामगोन आरो बे मोनथाम आखान्थिथामखौ नोंथांमोना बुजि मोनदों आरो मोनसे दंबावो जोंहा आखान्थिथाम बे जाहैबाय जोंहा खनाथि आखान्थिथाम बेनि गुन बेनि धोरोम बेनि आखु बेनि आखल जोबोद इम्परटेन्ट बेखौ आं गुबुन मोनसे भिडिअनि हेफाजाबै नोंथांमोनखौ बुजायगोन आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि थाखाय नेनानै थागोन दिनै बे भिडिअनि सोमोन्दै आङो नोंथांमोनखौ जेबो बुंनो थांला दानिया जों बेनि मासुलफोरनि बाहायनायफोरखौ सोलोंगोन
अके बेनि मावसुलोफोरनि बाहायनायखौ जों सोलोंगोन मोनसे कुइसन लानाय जोङो मोनसे गोरोबनाय आखान्थि 3 नि मोनसे आखान्थिया 8 सेन्टिमिटार आरो गुबुन मोनसेया 5 सेन्टिमिटार जायोब्ला बेनि लावथायखौ बेनि दब्लायथिखौ दिहुन जोंहा फर्मुलाया मामोन गोरोबनाय आखान्थि 3 नि फर्मुलाया एन्सार बा सलुशन जों मा लिरमोन दब्लायथि गोरोबनाय आखान्थिया मामोन बेखौ आं दब्लायथि लिरदों नोंथांमोना लिरबानो जाबाय जे दिहुननो गोनां दब्लायथि बा दब्लायथि इजुगेल टु जोंहा मा जागोन जोंहा माबानि फैदोंमोन जोंहा फर्मुलाया b by 4 रुट 4a स्क्वायर माइनास b स्क्वायर मोन जोंनि फर्मुलाया दा जोंहा बे कुइसननिफ्राय जोंहा a खौ जुदि जोङो 4 सेन्टिमिटार हमोब्ला आरो b खौ जुदि जों 5 सेन्टिमिटार हमोब्ला जों मा मोनगोन b आव जोङो 5 होनोसै सिङाव 4 रुट आरो जोङो मा दङ बेयाव a नि जायगायाव जोङो मा दङ 4 थ 4 बा 4 नि स्क्वायर मा जागोन जोंहा 4 नि स्क्वायर जोंहा मा जागोन 16 माइनास b नि स्क्वायर जोंहा मा जागोन 25 जागोन जाया दिस इमप्लाइ 5 by 4 दा जों बेनाव सिफायनांगौ सिंनिखौ 4 सानजाब 6 24 नि 4 आखालनिफ्राय 2 4 सानजाबसे 4 5 6 64 माइनास 25 5 by 4 इखौ मा जागोन सिफायबा 14 निफ्राय बारहा मा जागोन 9 आरो 5 निफ्राय जाबाथाय 3 जोंहा बेखिनिया जागोन जोंहा एन्सारा दब्लायथिथ' दब्लायथियाव जों मा जागोन सेन्टिमिटार स्क्वायर माने हान्थि नंगौ नङा ओंखायनो जोंहा मा जागोन दब्लायथियाव सेन्टिमिटार स्क्वायर जागोन जोंनि एन्सारा बुजिबाय बेखौ जों हायोब्ला जों सिफाय जानो हायो नाथाय जों खामा बेनि थादोंसै जोंहा एन्सारा बेनो नेक्स्ट जों मोनसे कुइसन लानि मोनसे गोरोबै आखान्थि 3 नि आखान्थिफोरा फारियै 4 सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार 6 सेन्टिमिटार अब्ला बेनि दब्लायथि दिहुन मा आखान्थि 3 नि गोरोबै आखान्थि 3 नि बेनिखायनो जों मा खालामगोन बेनि फर्मुलाखौ जों गोसोआव लाखिनांगोन दिहुननो गोनां दब्लायथि इज इकुवेल टु मामोन जोंहा फर्मुलाया रुट s minus a s minus b s minus c मोन जोंहा फर्मुलाया आरो जेराव where s equal to मामोन s equal to जुदि जों बेखौ a b c हमोब्ला जों बेखौ फारसे लिरनो हायो जुदि a b c हमोब्ला जों मा जागोन बेयाव 4 plus 5 plus 6 divided by 2 is equal to जागोन जोंहा 6 जों 4 जों 15 15 by 2 बेसेबां जागोन is equal to जोंहा 7.5 जोंहा बेना जागोन जोंहा 7.5 होमबा equal to जों बेखिना पॉइंटखौ जों नि s नि जायगायाव हो रुट 7.5 ओमफ्राय 7.5 माइनास a a बेसेबां जोंहा 4 बेनिफ्राय आको 7.5 माइनास 5 आको जोङो मा दङ 7.5 माइनास 6 आसा खालाम नोंथांमोना नुदों 6 दिस इक्वल टु जों बेखिनिखौ सिम्प्लिफाइ खालामनांगोन बेनि जायगायाव जोंहा दब्लायथि जोंहा 7.5 आको बेजा 7.5 निफ्राय प्रथम सानांगोन 3.5 नंगौना नङा इनटु 3.5 इनटु 7.5 निफ्राय 5 नामा थागोन जोंहा 2.5 थागोन इनटु मा थागोन जोंहा 7.5 निफ्राय 6 मा जागोन 1.5 जों बेखिनिखौ सानजाबना होबा जोंहा जा भेलु जागोन बेनो जागोन जोंनि एन्सार जोंहा बे 98.43 आनो जागोन जोंहा एन्सार जों इथिं मा लिरनांगोन सेन्टिमिटार स्क्वायर लिरनांगोन जों बेनि जुदि जोङो बर्ग रोदा मोनोब्ला जों बेखौबो सिफायनो हायो नाथाय जोङो मा थांथ'ला जोंहा बेनो जागोन जोंहा एन्सारा आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बुजि मोनदों आरो माबाफोर जुदि सोंनो गोनां थायोब्ला बुजिनो गोनां थायोब्ला अन्नानै प्लिज कमेन्ट खालाम लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो जाहाथे आं फिउचाराव मोजांनिख्रुइबो मोजां भिडिअ नोंथांमोननिसिम बानायनानै लाबोनो खाबु मोनो आरो अननाय मोनो गोजोन्थों